लोगोफोर बयखौबो फिन खनसे गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय। लोगोफोर आं दिनै बर' हारिनि थाखाय माखासे गोग्गाथाव आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। लोगोफोर आं भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोननिफ्राय गुरै खावलायनाय नोंथांमोना भिडिअआव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो आंखौबो हेफाजाब हो अरायबो मोजां भिडिअखौ आरो नोंथांमोनजों लोगोसे मोजां बर' हारिनि थाखाय मोजां आपडेटफोरखौ शेयार खालामबाय थानो हानायनि थाखाय नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट खालामदो। थ' लोगोफोर बिदिब्ला माखासे आपडेटफोरनि सायाव जों बाथ्राफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां बिथिङानो आथिखालाव दावगालांबाय थानाय जौगाबाय थानायखौ नुनो मोनो। बेजों लोगोसे बर' हारियाव माखासे गावनिनो दिहुननानै मोननाय गावनिनो आंगो राव हारिमुनि अनगायैबो माखासे गाननाय जोमनाय जानाय लोंनाय मुवा बेसाद बेफोरखौबो बर' हारिया गावनि आंगो दिहुननानै मोनो होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय गनायथि होजाबाय बा GI/टेग मोनबाय। दा बावैसो सिगां जोंहा माखासे दामनाय देनाय आगजुनि आरो गाननाय जोमनायनि सायाव जोंहा GI/टेगखौ होदोंमोन। फिन खनसेबाव थांनाय मे 31 खालाराव माखासे जोंनि जानाय लोंनाय बा मुवा बेसादनि सायाव भारत सरकारा जों बर' हारिनि थाखाय GI/टेगखौ गनायथि होबाय। आरो GI/टेगआ मा बुस्थु आरो GI/टेगनि फुल फर्मआ मा आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ स्क्रिननि गेजेरजों दिन्थिलांगोन। स' नोंथांमोना आरो बे मोनदाइन बा 8था GI/टेग होनाया मा मुवा बेसादखौ जों GI/टेग मोनबावखो बिनि गासैबो डिटेल्स आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो गासैबो बाथ्राखौ मिथिलांजोबगोन आरो माया GI/टेग मोनदों आरो GI/टेगनि फुल फर्मआ मा बेखौ आं नोंथांमोननो गासैबो खोन्थालांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गिबियावनो दिन्थिनो लादों आर'नाइ। आर'नाइया बर' हारिनि नेरसोन दिन्थिनायाव हारिमुनि नेरसोन दिन्थिनायाव गिबि सिरियाव बाहागो लायो। जाय आर'नाइजों जोङो गोबां गेदेर गोलावफोरखौ मान सनमान खालामनानै आर'नाइनि गेजेरजों जोङो बर' हारिनि गोहोखौ फोरमायो। आर'नाइयाबो GI/टेग मोनबाय। नैथियाव आं फोरमायनो लादों जोंहा जानाय लोंनाय मैगं थाइगंनि जाय मैगंखौ जोङो बर' हारिनि गेजेराव जा बर'फ्रा आंगोनिबो आंगो होननानै जोङो संनानै जायो बा खांनानै जायो। गिबियावनो जोङो गोखा गोखै जाय गोखा गोखैखौ जों बोसोराव खनसेब्लाबो जाय बोथोर गोजामखौ बिदाय होनायनि नामाव बोसोर गोदानाव जों जायो। बे रंजालि बैसागुआव गोखा गोखै माने खुंखा आरो लाफा सायख' बायदिसिना अनेक जाय बेन्दोंनो बेन्दोंला गोखा आरो लाइफांनो लाइफांला गोखै गासैखौबो मुलि हिसाबै खांनानै जायो। बेबो बर' हारिनि थाखाय गोखा गोखैयाबो GI/टेग मोनबाय। अनला ओंख्रियाबो GI/टेग मोनदों। जाय अनलाखौ जोङो गोबां रोखोम खालामनानै जायो। जेरै दाउ बेदरजों अनला जायो, साम'जोंबो अनलाखौ जायो, नाजोंबो अनलाखौ जायो आरो गोबां किसिम बानायनानै जों अनलाखौ जायो। आरो अनलाया ओरैबायदि टेस्टि जायो जायखौ जोङो माइरं गुन्दै आरो खारैजों बानायनाय जायो। अनलाखौबो GI/टेग मोननाय जाबाय। फोरमायनो लादों नारजि गोखा। नारजि गोखायाथ' ओरैबायदि टेस्टि स्वाद जायो। जों अमा बिबुजोंबो जायो, अमा बान्दारजों जानो आरो अमा मेजेमजोंथ' ओरैबायदि मिलौखायो आरो दोलो संनानै जायो ना गोरान एवनानै जायो ओरैबायदि। आरो नारजिया ओरैबायदि मोनसे सोमोन्दो गोनां जाय बर' हारिनि आसार खान्थि हिसाबै नेमखान्थि हिसाबै जोंनि बर' हारिनि जाय बाथौ धोरोमारिफोराबो बेखौ ओरैबायदि बे नारजिखौ गोनांथि हिसाबै बाहायो। जाय जोंनि रुंसारि जालांनाय समाव बा सारादुनि समाव जोङो नारजि अरगानाय बे बर' हारिनि थाखाय कालसार हिसाबै ओरैबायदि गोनांथि। बेबो नारजियाबो GI/टेग मोनबाय। दा फोरमायनो लादों लोगोफोर बर'नि थाखाय जानाय आदार हिसाबै जानाय बेसाद हिसाबै ओरैबायदि मुंदांखा बेखौ मोनजाब्लाथाय ना नांगौ, ना बेदर नांगौ, ना ओंख्रि नांगौ। बे बुस्थुखौ मोनजाब्लाथाय ओरैबायदि जेखौबो नांलायला ओंखाम गोजा ओंखाम गुदुं मोनबाथाय जाखाबाय आरो ओरैबायदि। आरो बे बुस्थुखौ संबाथाय लामाजों थाबायलांनाय मानसियाबो दावराव जाखागोन आरो गामि गंसे मोदोमफ्रुनायानो थानो हाखाया ओरैबायदि माने मोनामग्लुंजोबखायो आरो जायखौ होनदों जोङो नाफाम। नाफामाबो GI/टेग मोनबाय लोगोफोर। आं दा फोरमायनो लादों
जाय बुस्थुखौ जोङो बाहायोब्ला जाय बुस्थुखौ जोङो लोङोब्ला ओरैबायदि माने गावखौनो गाव बावलायलाङो बुंनाङै बाथ्राफोरखौबो सम सम बुंफ्लांलायलाङो आरो मावनो हायै खामानिखौबो मावनो होननानै बुंफ्लांलायनो दा बेनो जाहैदों जौनि फारसेबो जि आइ टेग मोनदों जोंहा जौखौबोदि जि आइ टेग होदों बर' हारिनि थाखाय बर' हारियादि जौखौ गावनो दिहुनना लानाय हिसाबै बेखौबो जोंनो भारत सरकारा जि आइ टेग होबाय लोगोफोर जौ हिसाबै जोंहा मोनदों जौ गोरानखौबो जि आइ टेग मोनदों जाय जौ गोरानखौ बर' हिन्जावफ्रा जोंनि बर' समाजाव बर' रायजो राजाफ्रा दिनै बर' आइजोफोरा बर' बिमाफ्रा एसे एनै जौ फालांगि खालामनानै न'खर दैदेननाय गथ' गथायफोरखौ स्कुलाव फोरोंनाय बा फरायसालियाव दोनहैनायाव ओरैबायदि माने मुलाम्फा मोनदों हेफाजाब मोनदों जाय जौ गोरानखौ माने एसे एनै बेफार फालांगि खालामनानै जौ गोरानाबो जि आइ टेग मोनबाय लोगोफोर फोरमायनो लादों जौ गिसियाबो जि आइ टेग मोनदों जाय जौ गिसिखौ जोङो बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो सावरि बादालि मावनाय दांनायफ्राव गोबां बर' हारिफ्रा बाहायबोदों बेखौ सावरि बादालिफ्राव बाहायनाय जायो बांसिन आरो बेफार फालांगियावबो बाहायो आरो बांसिनानो सावरि बादालियाव जौ गिसिखौ बाहायनाय जायो लोगोफोर आरो दैज्लां बोथोरावबो हालेवनाय आलि जावनाय आलि खोनायफ्रावबो बे जौ गिसिखौ बाहायनाय जायो बेखायनो भारत सरकारा जौ गिसिखौबो बर' हारिनि थाखाय दिहुनजानाय लोंग्रा मुवा होननानै जि आइ टेग होबाय लोगोफोर आं फोरमायनो लादों लोगोफोर जाय जिरादा ओरैबायदि मिस्टिनिफ्रायबो बाब होननानै बुंजायो लोगोफोर बेखौ जोङो बोसोराव खनसेल' मोनो गामियाव अबेबा गामि बोराइफोराव बानायनानै लोंखुमायो खोमा जों मिथिया नाथाय बेखौ जोंनि गामियाव बोसोराव खनसेल' मोननाय जायो थ' लोगोफोर नोंथांथिं सानफ्रामबो मोनो ना बोसोराव खनसे मोनो ना गेजेर गेजेर मोनबाय थायो कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर जाय बुस्थुखौ जों माइब्रा बिदैयाथ' मिस्टिनिफ्रायबो बाब ओरैबायदि गोदैखा आरो बेखौ लोंब्लाथाय बाब मोथो दा बुंसै आरो ओरैबायदि नांखायो आरो खर'आबो हले प्रेसार मोनखायो दे लोगोफोर ओरैबायदि साखायो खर'आबो बांद्राय जुदि लोंनानै लादोंबा हले दिगदार जायो गोदै होननानै बांद्राय लोंना लाबा खर' साखायो लोगोफोर ओंखायनो माइब्रा बिदैखौ एसे लिमिटनि लोंनांगौ माइब्रा बिदैयाबो जि आइ टेग मोनबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खनसे खालामदो शेयार खालाम हाजासे लोगोफोर आरो आंखौबो सापर्ट खालामदो अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायहर आरो जि आइ टेगनि फुल फर्मखौ मोनथियाखैबा लोगोफोर जि आइ टेगनि फुल फर्मआ जाहैबाय जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन आरो बियो सार्टिफिकेट हिसाबै मोननाय जायो बेखौ जाय हारि हिसाबै जाथि हिसाबै गावनो दिहुननानै मोननाय जे मुवा बेसाद बेखौ जोङो जि आइ टेग हिसाबै माने गनायथि मोनो सार्टिफिकेट हिसाबै बेखौ गनायथि मोनबाय जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय।